অরচিনি সিপাহীজলা ডিস্ট্রিক্ট bishramganj সাব ডিভিশন যত পাবলিক রক তিনি বুমা বদল তিনি ছাত্র গার্জেন যতন অংখালাইখা बर একটা নাহরং বরক তিনি কক বরকনো রোমান্সকে मा फोरोंनाय जों যত साइमानो কক बर रोमान स्क्रिप्ट अब তিনি सालसानि दाबिया प्राय 50 বছর सिगां কক बर रोमान स्क्रिप्ट नो बिसोरनि प्रसारक কক बर स्पीकारक अब दाबि थाइगो अब बार्निंग इश्यू very important issue जों साइमानो তিনি प्रसारक কক बर स्पीकार सारा भारतबर्षर प्राय बांग्लादेश गोबां बरफ दङ त्रिपुरायाव दं प्राय 13-14 लाख दिनै मिजोरामाव दं কক बर स्पीकार 1-2 लाख मेघालयाव दं आसामाव दङ हाइख्लायगै बे दिनै पासापासि दिनै बुदुरक प्राय गोबां दिनै 50-60 लाख हाइ दिनै কক बर स्पीकिं पिपल दङ बेयाव बेलायखे दुर्भाग्य जों दिनै কক बरकनो ताकफोनो जों दिनै युटुब मने हाय जों रोमान्सखौ जों सुबैयाखौ दिनै स्टेट गभर्नमेंट त्रिपुरा गभर्नमेंट ताकफोनो बरक सठिक सिद्धांत बरक नांबायाखौ ताक बयन्त बरक दिनै 80 বছর 50 বছর पाइका जों दाबि खायमानि ब स्क्रिप्ट सुइनाय ना बांला बाय ना रोमान स्क्रिप्ट बाय ना देवनागरी ताको ठीक मैयाखौ बेलाय दुर्भाग्य आउनि बागै जों गभर्नमेंट कयनाय और बिसां सानामुसुगो दिनै কক बर रोमान स्क्रिप्ट मतयै गोबां मा कमिसन आचखा 3टा कमिसन आचखा दिनै जुट आमालो कांग्रेस आईनपिटी टिउजेस जुट आमालो समाचरण कमिसन तैनिने आचखा तै दिनै ताबो सीपीएम आमालो बाहायनो कमिसन भाषा कमिसन आचखा दिनै पवित्र सरकार भाषा कमिसन हाइने 3टा भाषा कमिसन आचखा वो भाषा कमिसन रिपोर्ट जों माखा गत बराव इन फेभार अफ रोमान स्क्रिप्ट तफान दिनै गभर्नमेंटआव मानिनाया अब भाषा कमिसन अब गभर्नमेंट फ्लायो गभर्नमेंट अब संस्था गभर्नमेंट रिपोर्ट गभर्नमेंट बर साइबाखा जे त्रिपुरायावबो 80% एबाव কক बर पिपल रक प्रसारक रोमान स्क्रिप्ट जाजागो अब के दिनै कमिसन रिपोर्ट अब आई सिटिनो दिनै बर दिनै रोमान स्क्रिप्ट बर ताक बयबो चालु खाया दैबो बेलेग वानामा संसा इदानिंगो दिनै बीजेपी सरकार फाइखा हठात बर सावगा देवनागरी स्क्रिप्ट जों जत साइमा देवनागरी स्क्रिप्ट अब डेड लैंग्वेज अलरेडी देवनागरी बिकाम डेड लैंग्वेज कम्पिटिशन हमजानाय सोंनाय रकनि गार्जेन ताइ सोंनाय उनाव हमजानाय बरकनि सानमु ब्लाइ जमारनानै बागिनाय और बिश्रामगंजनि एबा सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि डीएम नि थानायाव बरकनि डेपुटेशन दोनाय और डेपुटेशन बुलायो बरनि सानमु जों साइमानका जे त्रिपुरा हास्टेनि मुख्यमंत्री बा चीफ मिनिस्टारनि थानायाव और सानमु बुलाइ रहनाय डीएम नि बिसिंतै सानमु बुलायो কক सानमु तंखा रोमान स्क्रिप्ट बाय কক बरक मा फोरोंनाय ताइ सिबिएसइ बाहायनो रोमान स्क्रिप्ट बाय क्वेश्चन एबा जे छात्रनि बागिनाय सिनानि बागिनाय जे क्वेश्चन खायचने अब रोमान स्क्रिप्ट मा खायनाय जत फोरोंमान नगो सोंमानि नगो रोमान स्क्रिप्ट मा फोरोंनाय কক खायचा बाय কক बरनि बागिनाय रोमान स्क्रिप्ट नाय अबंका बिश्रामगंज आमतनि बरकनि सानमु जोंनि কক बरकनो डेभलप खायनायनि কক बरकनो टेबो फुवारनानै आबनो तैनाय राज्यनि हास्टेट राज्य सरकार तै केन्द्र सरकार थानिबो ब सानमु आबो लोगो बर पाब्लिक इंटरेस्ट बर सानमु दङ डिपिएटिसि विलेज कमिटिनि इलेक्शननि मियाद अलरेडी टेनियर पाइ थांगा 2021 22 23 ताव अध्यक्ष फाइसबायका विलेज कमिटी इलेक्शन खाया आबोनि बागै लोकल डेभलपमेन्टनि बागिनाय विलेज कमिटी इलेक्शन बर खायनायनि बागिनाय दिनै खनांथि साजाक आं बागै जे सातुं कप्राबो सातुंनो सातुं हियावैनाय नाम तैनि काहाम नायनाय रक हास्टेनि काहाम नायनाय रक जत छात्र सोंनाय रोंनि गार्जेन तिनि लामा नखरका राज्यनि मुख्यमंत्री न अ सानमु बुलाइ रोनानै बागिनाय सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि डीएमनि थानिबो बरक तिनि बुलाइ रोना हनैनै जों खोनाका आउन बागि अ पान्डावो जों खोनावैनाय
যেহেতু কক বরক সিনি মানি কক বরক সানমুংजों ছাত্র সংগ্রহণ শিবির স্টুডেন্ট পরিপূর্ণ শিবির সানমানি অনেক সরকার ফাইকা থাকা তিনি কক বরকনি ডেভেলপমেন্ट রুমান স্ক্রিন সানমুং তাও রিকগনিশন দিয়া তাও एक्सेप्ट खालाया आबोनो खोनावैनाय आरनि किथिं हालो सिनि अरनि एक्स मिनिस्टार नाबार जमा देव फाइजाक दिनै मो आमनि बरनि सानमुंनो साफल खानायनि बगिनाय सिनि बरकनि हामनायनि बगिनाय কক बरकनि खरनायनि बगिनाय डेभलपनि बगिनाय ओ सानमुंनो गिदिंगिनाय सम्पतिनि अरबरनो हेल्प खानायनि बगिनाय सिनि सपोर्ट एक्सटेंड खानायनि बगिनाय मो रियली बाउ डेपुटेशन जों फाइ सबै एक्सनो दाउ কক बरक मार नै हाय के चबा चले नै কক बरक रुमाल स्क्रिप्ट बाय मा सिरि नै हाय के चबा चली नै दाम कॉलेज फैसन है ओइ खजुला ओ माइक त